ताकारजुला कन्स्टिट्युएन्सिनि बिसिं खबजागनाय महाराम सरदार गामियाव तंनाय चाक्रा मंगलदेव बर्मा बिसिदक चिबा अमर बिनि बलं बिसिंग थांगै बुफां वाफां रावै बलथुमै हातियाव तलांगै फालुब तै आबो बाय किसा मिसा रां मानै नक नुखुं पुसि तंजाव चाक्रा मंगलदेव बर्मा बलंग थांगै बुफां वाफां तानै बलथुमै चम्पकनगर हातियाव तलांगै फालु o chakra मंगलदेव बर्मानि नुखुंग तंग बिहिक तै बुसा खरगनै बुसा जला अकरा मालखुं मथर तै कुसु रोंस्रोंगै तंगो हातियो बल फालै सामुं तांगै बिनि नुखुं पुसि तंगोब आबो काशानो बिनि आजिमुंनि लामा अमर बिसिदक चिबा अंगै तंखा फियाबा मानिया बाता ताबुब चक्रा मंगलदेव बर्मा अंखा ताकारजुला कन्स्टिट्युएन्सिनि एमएलए बिश्वजित कलय तै एमडिसि गणेश देव बर्मानि कन्स्टिट्युएन्सिनि बरक आबुनि बागै एमएलए एमडिसि न चुबाचु सानका करि चुगिया चक्रा मंगलदेव बर्मान नासिकना बागै चुबाचु याफरना बागै जे नों ताबु अबाहाके बल फिलै बर तलांनाय बर फालैनाय जमनगर फालैनाय आबखा ताबु तो नोंनि उमर तो ताबु तो लेरमानि समय बुरा बराखा फानसेंबो कमिखा हायदोबा इनका तारपरे के निनि नक नुखुंगो खरबो सुतों ताकसु तो चाइजना तंगता चाइजना नोंनो आजु चारितनो एमने बल फाल के बोसुरमान 400 मानु 400 रक सामुं खायना एमने बुखुंनैनो बलं कुथुमाबो मा फायलायतना ना हास्ता हापांनो नों बाता माना बागै तामरो खजाना मोसौ तामो मान निनि बाता माना बागै तामो खजाना मोसौ तातारि रजाना बागै बाता tak tak धुखुन तांखबा निनि मु मंगलदेव बर्मा पंचायत बरो पंचायत को तो बरजबाची खला खासि न ब ब्लॉक है ब्लॉक खुमतया एमने नों अरनि एमएलए के साबो गणेश खलायान ब्ले गणेश एमडीसी गणेश ना आं सालाय गया न तारपरे के नोंनि ओ आमचायो एम गो करजा मेम्बार चेयरमैन करजा ताम बागे रजाकी आं तंहा ताम बागे कारजाखा ताम बागे आं खासि आं ताम सासिने एमने नों सा सानका बाटारं ओ सानजे गुनि मेयाता